क'क्राझार जिल्ला सुखानजरा बिसिडिसिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड CEM कापआ थांनाय 15 जुननिफ्राय जागायनानै दिनै जोबथाबाय। दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव सिजौसा क्लाब आरो जुगामि क्लाबनि गेजेराव मोगामोगि जायो आरो जुगामि क्लाबआ 2 गलाव देरहासार जायो। जोबथा बादायलायनायनि गाहाय आलासि महरै मिरु इउपिपिएल मिडिया सेलनि मासिगिरि हान्थिगिरि नार्जारिया बाहागो लाना गेलेनायखौ बेखेवना होयो। क'क्राझार जिल्लानि सुखानजरा बिसिडिसिनि सिङाव गिबि बड'लेण्ड CEM काप दिनै जोबथा गेलेनाय। बे गेलेनायाव खोला सुखानजरा गामिनि जुगामि क्लाबा सा सुखानजरा गामिनि सिजौसा कापखौ 2-0 गलाव फेजेननानै देरहासार जायो। बे गेलेनाया रायजो राजाफोरनि मोजां बाहागो लानाय नुनो मोन्दों। बड'लेण्ड सरकारा बड'लेण्ड ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गेलेनायनि मोनसे मोजां थासारि लाबोनो थाखाय थांनाय 14 जुननिफ्राय बोहैथि दाननि बे गेजेराव बड'लेण्ड ओनसोलनि मोन 420 बिसिडिसि लेभेलाव जे फुटबल गेलेनाय कम्पिटिसन खुंदों। बियो मोनसे बड'लेण्ड ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गेलेनायनि मोनसे जावरिखांनाय लाबोदों। जों मिजिं खालामदों बड'लेण्ड सरकार आरो गेलेनाय बिफाननि जानाखि बिथांखि हाबाफारिफोर बियो फैगौ समाव फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन आयदानि गेलेनायफोराव गोबां थुलुंगाखां लाबोगोन। दिनैनि बे गेलेनायनि गेजेरजों गामि गामि क्लाबफोरनि गेजेराव जे जाखांफु लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायाव जे मोनसे मोजां बिथिं दङ, जों दिनै बेखौ नुनो मोन्दों। गेलेनाया जोबोद मोजां जादों। मोननैबो हान्जानि गेजेराव जोबोद नारा नाथा नाजालायनायखौ जों नुनो मोन्दों। बेबायदिनो फैगौ समाव बिसिडिसि लेभेलनिफ्राय समष्टि लेभेलाव, समष्टि लेभेलनिफ्राय जिल्ला लेभेलाव आरो जिल्ला लेभेलनिफ्राय काउन्सिल लेभेलाव जानाखि सरकारा खुंनो लादों बे हाबाफारिया मानगोनां BTCनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे हाबाफारिया खुंजादों। जों बिनि थाखाय मिजिं खालामनो हायो फैगौ समाव गेलेनायनि मोनसे आबहावाया बड'लेण्ड ओनसोलाव जाफुंसार महरै जोंनि सुबुंफोरनि गेजेराव केरियार दानायजों लोगोसे समाजारि बिथिं दावगानायाव मोनसे फुंखा महरै नुजाथिगोन। थांनाय 2020 मायथाइनि डिसेम्बर दानाव BTR सरकारा फैनायनि उननिफ्राय लागातारै बड'लेण्ड ओनसोलाव इन्टारनेशनेल थाखोनि नेशनेल थाखोनि बायदि रोखोमनि गेलेनाय जों नुनो मोन्दों। 2022 मायथाइयाव ISPL खुंनायनि उनावहाय 2023 मायथाइयाव दुरान्ड काप लागातारै देग्लायबो दुरान्ड कापआ 23 जुलाइनिफ्राय जागायगोन क'क्राझारनि गोजोननाय नोगोर साइ सेन्टाराव। आरो बेनि अनगायैबो इन्टारनेशनेल लेभेलनि ख'ख', एशियान गेम्स आरो बायदि रोखोमनि गेलेनायफोरनि गेजेरजों दिनैनि समाव नुनो मोन्दों गेलेनाय बिथिङा बड'लेण्ड हालामाव मोनसे जावरिखांनाय थासारि सौफैदों। दिनै जोंनि गेजेराव गेलेनाय बिथिंनि गेलेनो गोरों लाइमोन सेंग्रा सिख्ला बारग' गेलेगिरिफोरखौ जोंनि बड'लेण्ड सरकारा गोबां थाखोनि मदद होनायखौ जों नुनो मोन्दों। थांनाय बोसोराव 100निबो बारा बारग' गेलेगिरिफोर आरो मोजां गेलेगिरिफोरखौ जोङो मान बावनानै बिथांमोनखौ जों थुलुंगा होदों। आरो बेनि अनगायैबो हारिमु बिथिङावबो बड'लेण्ड सरकारा गोबां हाबाफारि लादों। थांनाय माखासे साननि सिगाङाव 1957 मायथाइनिफ्राय लानानै 1986 मायथाइसिम जाय जोंनि बागुरुम्बा मोसानाय सोमोन्दो गोनां बै समनि दैदेनगिरि बिथांमोनहा बर'फोरनि दैदेनगिरि बर'नि मोसानायजों लोब्बा गोनां सुबुंफोरखौ बड'लेण्ड सरकारा मान बावदों, बरायदों। बेबायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों बड'लेण्ड हालामा मोनसे गोजौ थाखोसिम थांनायखौ जों नुनो मोन्दों। मानगोनां BTRनि CM प्रमद बर' सारनि दैदेननाय आरो इउपिपिएल हान्जानि दानाखि दैदेननाय बे बिथांखिया रायजो राजाफोरनिफ्राय गोबां थुलुंगाखांनाय मोन्दों, बाख्नायनाय मोन्दों। आसा खालामदों सुखानजरा हालामावबो दिनैनि बे गेलेनाया जोंनि जाखांफु सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे दिंग्राय बेन्दो लाबोदों आरो बेनि गेजेरजोंनो फैगौ समाव जोंनि जाखांफु सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ जेरैबो बिथिङाव दावगासारनाय लाबोनो हाथों। आं बेखौनो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबो आरो दिनैनि हाबाफारिया मैखोमै रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों जाफुंसारदों जों बेखौ बुंनो हायो। बे बाथ्राखौ बुंगोन जे दिनै BTR सरकारनि जे मोनसे इनिशिएटिभ बड'लेण्ड CEM काप फुटबल बादायनाय बेयो जोबोद ओंथि गोनाङै जादों। दिनै जोंनि सुखानजरा बिसिडिसि लेभेलाव जे जोङो 15 थारिखनिफ्राय दिनै सानब्रैयै जों फाथिनानै दिनै फाइनाल गेम बादायदों। बे जोंनि बे सुखानजरा बिसिडिसियाव गासै जोङो 8था क्लाबनिफ्राय बादायलायनायखौ जों मोननो हादों।
आरो आसा खालामदों इयुनाव बेबायदि स्टाइलै जुदि लांबाय थायोब्ला फैगोन बोसोराव गोबां क्लाबफ्रा जोंनियाव बाहागो लागोन आरो लाइमोन गेलेगिरि बिथांमोना बे प्लेटफर्मनि गेजेरजों गोबां गाव गावनि गेलेनायखौ दिन्थिफुंनो खाबु मोनगोन जों बेखौ आसा खालामदों। दा दिनैनि गेलेनायाव जोंहा सिजौसा क्लाब आरो जुगामि क्लाबनि गेजेराव जादों। दा जुगामि क्लाबा सिजौसा क्लाबखौ 2 गलाव जोसननानै देरहासार जानो हादों। दा जों आसा खालामदों फैगौ जेनेबा समष्टि लेभेलाव जे कम्पिटिसन जाहैगोन जों बेहाय मोनसे गोख्रों टिम खालामनानै लांनानै समष्टि लेभेलाव जों देरहाहोनो थाखाय जों साखाफारा जागोन। दा बेखौनो गले गले आं जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार आरो जोंनि गेलेमु बिफाननि दावबायसा सारनिसिम जाहाथे बे खेलाया इयुनाव जाहाथे मोजां मोजां थांबाय थायो आरो जोंनि लाइमोनफ्रा बे खेलानि गेजेरजों गावनि गेलेनायनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि खाबु मोनो आरो इयुनाव जाहाथे सासे मोजां गेलेगिरि राफोद जाहैनो हायो आं बेखौ आसा खालामबाय। बेखिनि बाथ्राखौनो आं बुङो।